Bangladeshi go back. Go back, go back. Bangladeshi go back. Go back, go back. Badal kina go back. Go back, go back. Badal kina go back. Go back, go back. Badal kina hi hi. Hi, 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 hi. Badal kina hi hi. Hi, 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 hi. Badal kina hoşiyar. Hoşiyar, hoşiyar. Badal kina hoşiyar. Hoşiyar, hoşiyar. Rampodo hoşiyar. Selengo, selengo. Kinanusın selengo. Selengo, selengo. Kinanusın selengo. Selengo, selengo. Kinanusın selengo. Selengo, selengo. Bakra long live. Long live, long live. Bakra long live. Long live, long live. Bakra long live. Long live, long live. Bakra ayıp long term. Ayıp long term, ayıp long term. Bakra ayıp long term. Ayıp long term, ayıp long term. Bakra ayıp long term. Ayıp long term, ayıp long term. Zepi hoşiyar. Hoşiyar, hoşiyar. Zepi hoşiyar. Hoşiyar, hoşiyar. Zepi hoşiyar. Hoşiyar, hoşiyar. Badal kina hoşiyar. Hoşiyar, hoşiyar. Badal kina hoşiyar. Hoşiyar, hoşiyar. Badal kina hoşiyar. Hoşiyar, hoşiyar. Yakuti cibra hoşiyar. Hay, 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 hay. Hay, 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 hay. Hay, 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 hay. Hay, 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 hay. Selengo, selengo. Selengo, selengo. Selengo, selengo. Đây sao ông khởi lên nha. Đây sao ông khởi lên nha. पहिला हम याफनाय सिनी मीडिया पार्ट्स ते और सिनी खादुमानी मिसिलो फाइ सपाइजाक जत दिनै किल्ला हातियाव फाइनाय जत ते सिनी पुलिस प्रशासन
प्रथम पहिला बरनो खा काहामिया बारो जों दिनै खा दुमानि मिছিল हमफानो खायसे जोंनि दंथकमानि दिन जोंनि लगायाव जोंनि बिजेपिनि कयेकजना दिनै जयनिं रफायनाय दिनै थानसानो जाजागै बुबाग्रानो हानजागै जयनिं रफायखा जों तै सेसानि बिसिङावनो बरनि बुमुं सावानो दिनैनि जयनिं प्रग्राम तै जोंनि खा दुमानि पान्डा जों बाजार सभा हाइमानि संगे संगेनो जों जयनिं प्रग्राम खायनि बाद दंखा जोंनि खुसि जयनिं प्रग्राम आनि लगे दङो जोंनि सेन्ट्रेलनि तिप्रामथानि फाउन्डार जोंनि रतीन्द्र शाह जोंनि कनभेनार शाह ज्योति शाह तैबो जोंनि ब्लक कमिटिनि जत आदल गुरै बदल जोंनि युथ जत जों बाय कोदाल जाक हमनो जों दिनै जों बाय कोदाल फायगा जोंनि रायनि 30-29 नि बुथ प्रेसिडेन्ट मन्त्री चन्द्र मल सम बनि लगे तैबो 10 परिवार खायै ताबक बरक बीजेपी याकावै आमचाइनि एमएलए तै तिप्रा हास्टेनि बीजेपी आईपीएफ तिनो सेलेङै तै सिनि बुबाग्रानो हामजागै तिनि थामसानो तैबो काहा खायानि बाङै कुंथां बाराबाय तैबो कोदाल फायै सिनि किला बागमा तिप्रामाथानो तैबो बुसकां आगरवानि बाङै जों बायतिनि सिनि मन्त्री चन्द्र सिनि बुथ प्रेसिडेन्ट 29 नम्बर बुथ प्रेसिडेन्ट राय अमल सुमपारानि बनि लगे 10 परिवार तय फायै जों बायदिनि जोंनि तिप्रामथा किला बागमाव फायै सारेन्डाराव फायखा साक बेदर फायखा जों बनो खा काहामबाय जों बनो यासक नाबो जों जतनो बनो खा कुकुरबाय जतनो लामसबो फायदे जों हायगेनो बुसकाङो तैबो जों अमा हायगेनो सिनि लगे फायदे जों जयनिं प्रोग्राम नि बिसिंतै सिनि किला बागमानि जब ताकु बुकु सना पाइनाय जों ताबो खानसांलायानि जरा जों वालायलाया बैनो हाया हलाया जों हासांगानि जरा जराव जत फायबायदि जों कोनो गोसा कुकुर गोख्रां कर्म